हेलो फ्रेंड्स नै नाइटआव पार्टी जायोबा माबायदि नुयो आं दा नोंसोरनो सिङाव देखायगोन आरोना सिङाव माबायदि नुयो नायबानो जाबाय आरोना अके बिदिब्ला नायबाय था दिनैनि ब्लगा डेकोरेशननि नोंथांमोना नै नुबाय बियो डेकोरेशन माने वेडिंनि बिराद मोजां मोजां साजायफैयो आरोना आं नोंथांमोननो बेखिनिखौ आं देखायबाय आरो आं नेक्स्टआव आङो मोजां माने डेकोरेशन फैयो आं बेखौ नोंथांमोननो देखायनो नाजागोन बेखिनिखौ नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामना होदो आरो कमेन्ट हरनो दाबाव नैबे नुनाया बागे होनना बुङो नै गारिखौ बयबो मिथिखायो जानो हागौ ओइ नै फैदों इथिंबो गंनै दङ माने जोंनि बे मिराग्रिन्सआव नै देखो भैया जी को मिल गया है अच्छा है ना ठीक है बहुत बढ़िया बनाया है देखो मैं वीडियो बनाया है मेरा भी यहाँ फोटो मतलब लेने वाला है लेने वाला है ना ठीक है मैं आ रहा हूँ ठीक है मैं आ रहा हूँ आं भिडिअ बानायनो नागिरदोंमोन मानसिफोरा माने होंगो दोंगो जादों होंगो दोंगोआ खालि जायोब्ला आं लागोन भिडिअखौ नै लाबाय आङो दाना नोंथांमोना नाय माबायदि नुयो भिउखौ वेडिंनि संगित प्रग्राम दं आरोना बेखौ आं नोंथांमोननो देखायगोन नाय बिथांमोना हाबानि मुङै बिराद इन्जय खालामगोन बेहाय मेथाइ खनगोन रोजाबगोन सोरबाया डान्स खालामगोन हाबानि मुङै आरोना लोगोफोर बेहायनो जादों आरोना नै बैथिंजाय जादों गोबां दङमोन लोगोफोर आं देखायजोबनो हानाय नंला नोंथांमोना गाज्रि दा मोनसै सरि बिनाय थाबाय लोगोफोर हाइटिसेनिक्सखौ आं नोंथांमोननो एसे ससे देखायनोसै स' बिदिब्ला आं बेखिनियावनो एन्डिं खालामबाय थेंक इउ फर वाचिं